29 नं सुख्लाय सेरफां बियाबाव BPF दोलोनि फिन जयनिं हाबाफारि। BPF नि जानो गोनां बिजाथि गणेश कसारिखौ मदद होनो BPF आव हाबफैदों सा 80 नि बांसिन सुबुंफ्रा। BTC बिसायख'थिया खाथियाव सौफैनाय हिसाबै दासान्दि गुबुन गुबुन बियाबफोरजों लोगोसे 29 नं सुख्लाय सेरफां बियाबावबो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा थाद'नाय गैयै जयनिं हाबाफारि लागासिनो थानायखौ नुनो मोन्दों। बेबायदियैनो BPF दोलोआबो फैगौ BTC बिसायख'थियाव 29 नं सुख्लाय सेरफां बियाबनिफ्राय देरहासार जानांगौनि थांखिजों थाद'नाय गैयै सानफ्रोमबो जयनिं हाबाफारिखौ लागासिनो दं। थांनाय सानखालिबो मोनाबिलि समाव बियाबनि सिङाव थानाय देवसुङा आरो निदुवानि बनमुजा सुबाय गामिनि गासै सा 84 निबो बांसिन गुबुन गुबुन हानजानि भटार आरो मावथिफोरा बारग' EM गणेश कसारिनि नुजाथिनायाव जयनिं जाफैयो। औ नंगौ, जोङो सान हर कन्टिनिउ सप्ता 500 माने न'खर जयनिं खालामनायनि जितु माबा हाबाफारि बे जोंना सोलिबाय थादों। थांनाय 15 तारिखनिफ्राय 15 जुलाइनिफ्राय दिनै 20 तारिखसिम कन्टिनिउ जयनिं 15, 16, 17, 18, 19, 20 दिनै 6 दिन कन्टिनिउ जयनिं जाबाय। गाबोन जागोन, समफोर जागोन, समफोरनि अखानायै जागोन कन्टिनिउ माने जयनिंआ दंबाय थायो। बे हिसाबै दिनैसिम जोङो फ्राय 2200 माने माबाया जाना थांबाय आरो बे सानथामनि गेजेराव मथा मथि 2500 दिनैनि माबायाव जोङो सुख्लाय सेरफां हिसाबै जयनिंआ जासिगोन। आरो गेजेराव एसे देहा एसे उसुख जाबाय थानायनि थाखाय सप्तानैसो एसे गेप्स थादों आरो गेजेर बे हिसाबैनो दिनै जोङो सुख्लाय सेरफां आरो नाग्रिजुलि समस्तिनि बर्डार देवसुङा आरो पुब गुवाबारि समाजा मोनसेयानो, बर्मन सुबा, बाङालि सुबा आरो बेयाव माबाबो दङ आरोखि बर्मन, बाङालि आरो खाथि खाला आदिबासिफोर दं। बे जायगायाव जोङो दिनै जयनिं खालामबाय 42 जन आरो दा दसे उनाव आरो जोङो सुख्लाय सेरफां आरो भेरगाव समस्तिनि बर्डार 3 नम्बर जलथंपार बनमाजा होननाय जायगायाव दा जों दसे उनाव जयनिं खालामनो थांगासिनो दं। बेबायदिनो जोंनि सुख्लाय सेरफां ओनसोलाव जयनिंआ सोलिगासिनो दं आरो दिनै रायजोफ्रा लोब BPF हान्जानि नीति आदरखौ मोजां मोननानै दिनै जोंजों खामानि मावनो आवगायबोदों। नैबे समाव मा बुङो, जिहेतु आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा BTC नि मोनफ्रोमबो बियाबाव जिहेतु दावबायनायनि बाथ्राखौ बुंदों, मा बुङो? फैखागोन दिनै जिहेतु BJP आबो BTC आव बिसायख'थि गेलेनो थाखाय जानजि खाफ्रादों। थांनाय बारावबो थांनाय 2020 नि BTC नि बिसायख'थिनि जे माने केम्पेइन खालामनो बिथां आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय 2020 माने मायथाइयावबो फैखादोंमोन। गतिके बे हिसाबै देग्लायबो बिनि उल्था नङा। गतिके बे हिसाबै बिथांमोना गावसोरनि माने दोलोखौ देरहानायनि थाखाय खामानि मावनायाथ' बयहाबो थाखागोन। दा बे हिसाबै दिनै जोंनि BPF दोलोनि माने आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङाबो दिनै बायदि समस्ति मोनफ्रोमबो समस्तियाव दिनै बिथाङा केम्पेइन खालामगासिनो दङ। थांनाय 6 जुलाइ खालि जोंनि सुख्लाय सेरफां समस्तिनि नावकाथा कमिउनिटि हलाव जितु माने जोङो सुख्लाय सेरफां हिसाबै मिटिं लादोंमोन। बेवहायबो हाग्रामा महिलारि बिथाङा फैदों। बेवहाय 7000 मानसि फैदों आरो गायनाय फुनायनि सममोन, बेनिखायनो एसे मानसिफ्रा आरो फैनो हाबावाखै। आरो दिनैनि बायदि समाव जुदि खालामनायबा आरोबाव बे 3000सो मानसि आरो माने बेवहाय फैबावगौमोन आरोखि। रोखा रायजोफोरा दानि लोब फैनाय बिदिनो जुदि थाहैयोबा जोङो 20,000 नि एबभ जोङो भट मोनगोनखौ आसा लाखिदों। जुदि रायजोफ्रा दिनैनि जितु माने लोब फैनाय बे जुदि बिदिनो जों बे ट्रेन्डखौ लाखिबाय थानो हायोब्ला 20,000नि बांसिन जों भट मोनगोन होननानै जों आसा खालामदों। गिबि हाबा माखौ मावगोन देरहायोबा? गिबि हाबा होनना बुङोब्लाथ' अनेक खामानि दं। दिनै जों 5 बोसोर सुख्लाय सेरफाङा जे रोखोमै दावगानांगौमोन बेखिनि दावगायाखै। दाबो रायजो राजानो
बिभिन्न जायगायाव दाबो दैमायाव दालां बानायनो दाबो दंबावो जोंनि समाव जोङो 539टा सुक्लाय सेरफां ओनसोलाव जोङो दालां बानायदोंमोन किन्तु दानि जि सरकार बे सरकारा दिनै जोंनि सुक्लाय सेरफां ओनसोलाव दालां बानायनो हायाखै बान्दो आं जेखौ सेंसन खालामना फैदोंमोन बे बान्दोफ्रा दिनै सुक्लाय सेरफाङाव 9टा बान्दो इरिगेसन सुक्लाय इरिगेसन आरो गामिफ्राव बायदि बायदि गामियाव दिनै रामगाव रामसाजार मागुरमारि मथुरा बान दिनै फलाबरतावरि गेन्द्रा बान औबारि बालाबारि बान आरो थिग बिदिनो बाङालिफोरा बिरबल बान होदोंमोन बेखौ एसे सोलायनानै देवरालि बान हिसाबै खालामदों आरो बिदिनो दिनै कालसिनि पिपलेनियाव आन्चलिक बान 14 कौटि थिग बिदिनो खाथरबारि औरंगाबाद बेफोर आंनि समाव सेंसन जानायमोन 2018 आरो 19 मायथाइयाव जों जिअ'टेक खालामनायमोन आरो बे फाइनान्सियेल इयार हिसाबै 2020 आरो 21 फाइनान्सियेल इयाराव बे सेंसन जादोंमोन बे आंनि समावनो जानायमोन बेफोर दा खामानि जागासिनो दङ बिनि बादैबो ERM सुक्लाय माने इरिगेसन प्रजेक्टनि ERM एक्सटेनसन रिनोभेसन मडार्नाइजेसन 259 crore आंनि समावनो बेखौ जोंनो गासैबो प्रप'जेल हरनानै सेंसन खालामबोनायमोन बेफोर दिनै खामानि सोलिगासिनो दं खिन्थु बिथांमोना दिनै थांखिनानै बुंनो हाया बे जोंनि सरकारा मावदों होननानै दिनै बुंनो हाया बिथांमोना बेबायदि खोथा दा गोदान खामानि मावनो हायाखै नामा जेबो गैया जायफोर दिनै PMAनि न' मोनदों जों जिअ'टेक खालामबोनाय जों 18-19 माबायाव फाइनान्सियेल इयाराव जोङो सुक्लाय सेरफां ओनसोलनि जेसेबां गामिनि गोरिब माने न'खरफोर दं बिथांमोननो PMA न' होनो थाखाय जों जिअ'टेक खालामदोंमोन आरो बे जों जायखौ जिअ'टेक खालामदों बेफोरसो आइडि मोननानै दिनै न' मोनबाय थादों बेबायदि आरोखि गतिके दिनै जोंनि मावबोनाय जे माबाया दिनैसिमबो जोबनानै थाङाखै दिनैबो दं आरोखि जोंनि जेफोर अबदान बेफोर दिनैसिम दं